खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी दिनैनि समाव उदालगुरि विधानसभा बियाब आरो माजबाद विधानसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि सरन बर' आरो रिहन दैमारि बिथांमोननि गेजेराव जा इसिङारिनि दावहा जा इसिङारिनि खैसार बे बाथ्राया गोबां गामि खना खनला सावरायजानायखौ नुनो मोननाय जादों आरो बे समाव बेसेबां सैथो थारैनो रिहन दैमारिया सरन बर'खौ फेजेननो नागिरनाय आरो सरन बर'आ रिहन दैमारिखौ फेजेननो नागिरनाय बाथ्राया दिनैनि समाव टाउन सहर उदालगुरि जिल्लानि टाउन सहर ओनसोलफोराव आखायाव सा कापसे लानानै लोंनायनि गेजेरजों बे मोनसे बाथ्राया गोबां सावरायजागासिनो दं थारैनो बेसेबां सैथो बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गाव गावनो बे समाव फेजेनलायनो ओंखारनाय बाथ्राया बेसेबां सैथो दासिमबो बेनि सायाव रिहन दैमारि आरो सरन बर' बिथाङा जेबो फोरमायथियाखै बेबायदि समावनो बिसायख'थियानो जायाखै नाथाय मन्त्रि सोलायनायनि खैसार जानायनि बाथ्रा आरो खौराङा गोबां खुगा खुगा सोलिबाय थादों बेबायदि समावनो सचिन ब्रह्म बिथाङा थामहिनबा बिथाङा अल भिलेज डेभेलपमेन्ट एसोसिएशननि गाहाय नेहाथारि सचिन ब्रह्म बिथाङा बे समाव बेरफुसार बाथ्रा फोरमायदों बिथाङा फोरमायदों बिपिएफनि सानै दैदेनगिरि फैबाय थानाय समाव मन्त्रि मोननो थाखाय गावजों गाव फेजेनलायनो नाजालायगासिनो दं होननानै बिथाङा अजद दैखांदों रिहन दैमारिया सरन बर'खौ आरो सरना रिहन दैमारिखौ फेजेननो इसिङारि खैसार खालामगासिनो दं दिनैनि समाव बेखौ बयबो मिथिगौ होननानै बाथ्रा बुंदों आरो बेखौ लानानैनो अल भिलेज डेभेलपमेन्ट एसोसिएशननि गाहाय नेहाथारि सचिन ब्रह्म बिथाङा फोरमायदों ना सरन बर' ना रिहन दैमारि सानैबो मालाब्लाबो देरहासार जानो हाया होननानै बाथ्रा फोरमायदों जेराव बे समाव गोबां जेनगोनखौ मिथिनानै सरन बर' बिथाङा उन्दुनो जानो लोंनो सुखुवाखै एबा गोबां हाखा दावरा जागासिनो दं होननानै सचिन ब्रह्म बिथाङा खुथारै अजद दैखांनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे समाव बेखौबो बुंनांगोन दि दिनैनि समाव सरन बर'आ रिहन दैमारि बिथांखौ फेजेननो नागिरदों आरो रिहन दैमारिया सरन बर'खौ फेजेननो नागिरदों होननाय बाथ्राया खुगा खुगा सोलिगासिनो दं थारैनो बेसेबां सैथोआ मा बेखौ साननैसोनि उनाव सरन आरो रिहन दैमारि बिथांमोना मा फोरमायो बिथांमोननि फोरमायनायनि गेजेरजों आबुं मोनथिसिगोन दानिया फैदो बिदिब्ला सरन आरो रिहन दैमारि बिथांमोननि सायाव जा बिपिएफनि सानै बिजाथि माजबाद विधानसभा बियाब आरो 42 नं उदालगुरि विधानसभा बियाबनि रिहन दैमारिनि सायाव माबायदि बाथ्रा जाबसिनना बुंदों सचिन ब्रह्म बिथांनिफ्राय जों आबुङै मोनथिना लादिनि जोंनि माजबादाव ओरैबायदि गेम गेलेनानै दङ थारमाने सनना जेनखानाय ओरैबायदि गेम गेलेजादों थारमाने थारला सरना अन्थाव जेनखाबाय मिनिस्टारल' जाबाबो जेबो उफाय गैला बेखौ रिहन साथाम टिमा बेखौ फेजेनगोन रिहन थ्रिदिप आरो नावखा मासे दंहैयो बेखौ अलरेडि बेखौ चेक होना दोनखादों मन्त्रिमोन नालाय बे जाबाय जय भारत प्रदीप नागनि हिन्जाव दा उफाय गैया नों सरन एबारबावलाय नों फुरा जेनखाबाय आरो बिथिंजाय जोंनि उदालगुरियाव दिफेन बर'खौथ' हाखाया हाइस्ट भटआव बे देरहागोन देग्लाय गावनि मानसियानो गावसोरनि केन्डिडेटखौ माबोरै फेजेनगोन बिथिंजाय आरो साल दङ नावखानि साल बाहायदों बेहाय थारमाने चेक होना दोनहैखादों आरो बेखौ जय भारत बेहा उफाय गैला जेनखाथारबाय बे आरो बिथिंजाय थ्रिदिप रिहन आरो जय भारत प्रदीप नागनि हिन्जाव थारला बे फेजेनखाबाय उफाय गैया बे खाफाल हमखानांसिगोन बिनि सरननि राजमुनियाबो खाथिला एबार बे डाइरेक्टखा मन्थ्रिसो जानो नागिरदोंमोन बिथाङा बे मन्थ्रिखायनोथ' बेखौ चेक होना दोनदों नावखाजों आरो बिथिंजाय उदालगुरि समस्थियाव गराय लानानै नेगासिनो सरन बर'आ जे एल साइसजों फुरा बेखौ जोख्लायखागोन आरो बेहाय बेसारा बिथां रबिनसन मुसाहारि बिथाङा बिराद रोंगौथि गोनां आं सनमान होयो बिथांखौ आरो बिथिंजाय प्रेस मुसाहारि बिसोर साथामा बेखौ फुरा गराय लानानै एल साइसआव नेगासिनो थारमाने जोख्लायनो थाखाय उफाय गैया माथो ससियेल मिडिया नुगासिनो गोबां ना थारमाने राजनितिकआव गावनिखौल'सो नायो रावनिखौबो नाया रायजो राजाफ्रा बेखौ मोजां मिथिखायो ओंखायनो देग्लाय बिसोरो गावजों गाव नायलायनायखौ नांलायनाय आरो बिसास खालामनायखौ नायाबासिनो बिसोरो इउपिपिएलआवनो भट होजोबखागोन एबार ट्रेक्टर सबियाव
बेखौथ' डाइरेक्टखा मिथिखाबाय खारन दानि रायजो राजाया जाम्बा जाम्बि गैला प्रत्येकथा न'खरावनो मेट्रिक पास दंजोबो गोबां बर'फ्रानो मासबादनि बर'फ्रानो बिपिएफखौसो सापर्ट होनो होननाय खोनानो मोनो गैया दिनैसिम सौरन बर'आ गावनि गामियावनो बा माजबाद समस्थियावनो सेकेन्ड हेन्ड साइकेल लानानै दुनियानि मेरला सान्दुं गोसायाव हाजिरा मावनानै जाग्रा दङ बिसोरनो दिनैसिम बियो 10 बोसोर एमएलए आरो 4 मास मन्थ्रियाव बे साइकेल गंसेबो बायना हरफिननो रोङाखै होमबा मा रायजो राजानि खामानि मावगोन बेलाय दिनैसिम गैया साइकेल बोरायखौ लानानै बिसोर हाजिरा मावथिंगासिनो दिनैसिम सान्दुं गोसा गोसायाव बिनि समस्थियाव साइकेल गंसेबो दिनैसिम अबदान होफेराखै बे मानसि साइजखौ नाय पापिस्ट' नुखाथारखायो मोजाङै नायबानो पापिस्ट' नुखायो रायजो राजाफोर मोजां नोजोरै नाय गिलु बालुसो बियो आंथ' नुबानो गिखायो बेखौ थगायसुला नुखाथारो मानसिखौ माथो मानसिया जोबोद गोरों मानसि एमिया बेना गावनि थाखायल' थाखा फैसानि थाखायल' अबाव रायन' धाबा खुलिगोन अबाव मा खुलिगोन अबाव बोरै गोजौआव बिल्डिं लुलांगोन माजबाद समस्थिनि रायजोखौ साफा साफा फानजोबनानै बे बिल्डिं लुनायसो बियो आरो बिथाङा बहुद थिखा मावो आरो बिथांनि लोगोफ्रा साफ्रामबो थिखादार गोजा अबा दोनस्रिकाटनि होन सोरबा बिचित्र होन सोरबा सुबल नार्जारि होन प्रत्येकथा पार्टनारशिप लोगो गोजा आं नामखौबो मख'खाबाय बिचित्र बेहा वाइन शप दं बिथाङानो होदों लाइसेन्सखौबो माजबादाव आरो सुबलाथ' 1 नम्बर क्रेसार मालिक बेबो बिनि पार्टनारशिप गरिब गुन्द्राखौथ' बिसोर सैमा बायदिसो बाहायो रायलायथिलायलाया बेखौ खुराबाहिनि रायजो राजा बा बै कसेनथला सावथालपारा सोमलिगुरि लाम्बाबारिनि रायजो राजाफोर गथाय मिथिजोबखायो एबारथ' थाल्ला जेनखानाय माने नोंथाङा बुंनो नागिरदों माने मोनफ्रोमबो खामानियाव गाव पार्टनार जरित्र दं पार्टनारशिप गोजाखा थाइसेनिफ्राय थाइसेसिम आरो फैसा गनथि खालामग्राया जाबाय जिउथि एकदम 1 नम्बरथार बुस्थु हारामि पार्टिखा थारमाने